खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय जाहैबाय। दा दिनैनि बे भिडिअ'आवहाय जोंनि कलेजनि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। दा दहाय जों कलेजाव थांबा मिथियाखैमोन आरो जों बिदि जागोन होननानै, मानोना जों बारा खौरां मोनलाबाया। जों थाङो फैयो गावबा गावनिखौल' थाल लायो आरो बारा। दा खोनानो मोन्दों जे जोंनि कलेजावहाय गसाइगाव कलेजाव हाग्रामा महिलारि सारा फैगोन। दा नै गोबाङैनो लाइन थादों बयबो। मानो थादों जों सोंदोंमोन। दा खोनानो मोन्दों बिदि हाग्रामा महिलारि सारा फैगोन आरो। दा जों नेगासिनो दं। गोबाव सम जाबायानो। दा हाग्रामा महिलारि सारा सफैगौ। दा बिथाङा बे जोंनि गसाइगाव कलेजनि गोदान अडिट'रियाम हलखौहाय बेनि खुंथाय गायसननायावहाय बेखौहाय बेखेवगोन आरो बेखेवनानै होगोन।
Mesti mengenai ukian nama. Haग्रामा सारा बेखेवनानै थांबाय बेखौ नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो नोंथांमोननि जेसेखिमानि लोगोफोर दं न'खरनि गासैनोबो बे भिडिअखौ शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे मिथियावनो साबस्क्राइब खालाम बे गोजा दङ बेवहाय आरो बेवहाय बेल आइकन नुनो मोनगोन साबस्क्राइब खालामखांनायनि उनावहाय दा बे बेल आइकनाव सेरदो नोंथांमोना मिथिखागौ मा जायो थेवब्लाबो बुंनोसै आं बे बेल आइकनाव सेरोब्ला नोंथांमोनावहाय जेसेखिमानि भिडिअ हगारा बे भिडिअनि नटिफिकेसन नोंथांनि फनाव एबा कम्पिउटाराव नुजाहैगोन आरो दा एसेनोसै नायनायनि थाखाय थेंक्स गोजोन्थों